बड'फ इउएन ब्रह्म गल्ड कापआ बिटिआरल' नङा आसाम भारत आरो मुलुगनां मुं लाबोनो हाना जारिमिन सोरजिनो हादों। बड'फ इउएन ब्रह्म गल्ड काप टुर्नामेन्ट खुंनायनि थाखायनो गोबां नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेगिरि उजिनो हादों। बड'फ इउएन ब्रह्म गल्ड कापआ 30 बोसोर गोलाव लामा हान्थिनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनाया मोनसे जारिमिन। बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव आरोबाव बुंबावदों दि बे जारिमिनखौ सोरजिनायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद, अदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन, अदालगुरि आरो बिटिआरनि रायजो राजाफोरनि गोबां बिहोमा दङ। बिथां दिपेन बर'आ आरोबाव बुंबावदों दि बड'फ इउएन ब्रह्म गल्ड काप टुर्नामेन्ट खुंनायनि थाखायनो अदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझार आरो आसाम नाङैनो गोबां नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेगिरि उजिनो हादों। बेनि अनगायैबो बिथां दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो फै जोंहा बुङै मिथिना लानि। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन उदालगुरि बे जथाय इनिसिएटिभआव 30थि इउएन बड'फ इउएन गल्ड काप बेयाव खुंनाय जादों टुर्नामेन्ट आरो दिनै जोबथा हाबाफारि एबा फाइनाल गेम। आङो गिबियाव बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबदों। बड'फ इउएन गल्ड कापआ 30 बोसोर गोलाव लामा हान्थिनानै बे टुर्नामेन्टखौ खुंफुंनाया मोनसे जारिमिन आरो दिनै बे जारिमिनखौ सृष्टि खालामनायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद, डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन आरो उदालगुरि गासै बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि गोबां बेयाव अरिहना बा कन्ट्रिबिउसन दङ। थारैनो जि मोनसे नोजोर आरो थांखि लानानै बड'फानि बे मुङाव गल्ड काप टुर्नामेन्टखौ खुंदों, दिनै बियो अल इन्डिया इनभाइटेड मोनसे टुर्नामेन्ट आरो जायनि थाखाय बिटिआरआवल' नङा आसाम, भारत आरो मुलुगनां बियो मोनसे मुं लाबोनो हादों बा बियो मोनसे नोजोर बोनो हादों, जारिमिन सृष्टि खालामनो हादों। दा बेखायनो नैबे इउएन गल्ड कापनि गेजेरजों बड'फानि जिखिनि आदर्श बिथांनि हारिनि फारसे गेरेमसा माहारि दानायनि जे थांखि दंमोन, बर' हारिखौ बुहुमाव जौगासार हारि हिसाबै दानायनि जे एजेन्डा दंमोन, दा बेखौ जुगामि खालामनायाव, गोसोखांनायाव अराय बड'फानि आदर्शखौ जोङो मोगथां जिउआव हाबा मावलांनायाव नैबे टुर्नामेन्टआ जोंखौ जेब्लाबो रियेलाइज खालामहोयो आरो बे टुर्नामेन्ट खुंनायनि थाखायनो दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि बेयाव जथेस्थ' प्लेयार बेयाव उजिनो हादों। क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम आरो सारा आसामाव दिनै फुटबलनि बिथिङाव बर' हारिया, बर'नि यां टेलेन्टेड स्किल गोनां जायफोर प्रतिभा गोनां इयुथफोर दङ, हिन्जावसायानो जा हौवासायानो जा, दिनै बिथांमोना मालाबा नेशनेल मालाबा इन्टारनेशनेल लेभेलनि प्लेयार हिसाबै मुं खामायनो हादों आरो बेबायदि टुर्नामेन्टआ कन्टिनिउवासलि जायोबा जोंनि गेजेराव गोजोन, अनलायनाय, गोरोबलायनाय आरो बे टुर्नामेन्ट खुंफुंनायनि गेजेरजों मोनसे खौसेथिनि जि मोनसे मोन्थोर बे मोगथाङाव महर मोनगोन आरो दिनै थारैनो बेयाव प्राय 5,000सो गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय नायगिरिफोर बा गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। बेयो बड'फानि फारसे मोनसे श्रद्धा, मोनसे भक्ति आरो गेलेनायखौ उत्साह होनो फैनाय, एनकारेज होनो फैनाय रायजो राजा, आं बेखौनो गोसोआव फोथायो। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन।
TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।